जोङो गुदि बाथौ हिसाबै देग्लायनि बांला मायथाइ 1432 सालनि नैबे माग दाननि नैथि मंगलबारखौ लोब्बा लानानै बे सुबाइजार गुदि बाथौनि दिनै नैथि मंगलबारनि बाथौ दिनै जोनोम सानखौ जोङो दाख्लै माग दाननि 11 थारिखनिफ्रायनो जोङो फोथारनाय लाग्रोबाय दरखं बेखेवबाय। बेनि उनाव जोङो बिसना गोथार जिरायहोनानै जोंनि बे बान्नथा गामिनि दुख सुखखौ फोरमायनो मिथिजानो लुबैनानै जोङो बिमा देवसारिखौ साहानि नमा न'आव आफा बाथौ बोराइनि फिसा आफा संराजा संग्रानि नोजोर होग्रा दिथो होग्रा बेयावनो बिनि गोरबोआव हाबनाय गियान होग्रा बोसोन होग्रा जोंनि धन सम्पति बेंनानै होग्रा आइ बिमा जोमोन लक्षी बेजों लोगोसे जोंनि फिसाफोरखौ जोंखौ खांग्रा बाग्रा गोजोन होग्रा बिमा माइनाव जानानै दिनै बिनि गोरबो गोसोआव दिनै गासैबो बे बान्नथानि गावसोम गाव राजानि आइ आफाफ्रा हाबनानै अखानायै जोङो 12 थारिखनि सानजौफु समाव आफा बाथौ बोराइनि थानसालियाव सनानि लाइजौ लाइ बनानै आफानो गय जरा फाथै जरा आलारि बाथि जोंमा जोंथि गथायनानै लक्षी प्रसाद थानानै जोंनि बाथौ अजा गबिन्द बसुमतारिया दिनै बेखौ बिनि जिउ सोलेराव बिमा देवस्रि नानि गथिनि जिउ सोलेराव सोना होनानै दिनै गासैबो जोंनि ओलोंगि खांनानै बे ओनसोलनि बान्नथा गामिफ्राव जेंना जेंसिखौ बिमा माइनावनि आफादगिरि दुर्गा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि नीलिमा मुसाहारिनि दैदेननायजों मोनफ्रोमबो गामिनि जेंना जेंसि गासिबो खेंफोरथिखौ मोनबाय। आरो जों गुदि बाथौ बोलि हिसाबै दिनै जोंबो बे आनसलिकनि माखासे आगजु आग्लाफोरखौ आफामोननो फिरफिलाफ्राव जोङो बिबार बिलाइजों गथायनो मोना होननानै जोङो मोनदांथिबाय। बिनि थाखायनो दिनै बे 13 थारिखनि जानो गोनां फिरफिला उरायनायाव जोङो फिरफिला गुदियाव आइ बिमा बैसोमुथिखौ दैसानि दै गोथारजों लिरस्रांनानै जोंनि बिमा लक्षीनि अनगुराजों सल्ल खुन्थियानि जोङो सिनजों रुब्ब होनानै समायना रमायना बिमा बैसोमुथिनो दिनै गय जरा फाथै जरा जोंमा जोंथि आलारि बाथि फोजोंनानै जोङो मोनथाम गाबनि फिरफिलाखौ नैथि मंगलबारनि दिनै फिरफिलाखौ उरायहोबाय। बिनि उनाव जोंनिनो लेंहर जानाय बारहुंखा सारखौ जोङो दिनै बे गेवलां मेलाव आलासि महरै आरो जोंनिनो थाखानाय बिजनि जिल्ला डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आलासि महरै थानेस्वर बसुमतारी लोगोसे गाहाय नेहाथारि हरमहन बसुमतारी बर' आरो बेजों लोगोसे बाथौ अजानि सेन्ट्रेलनि अनन्त बसुमतारी आफादगिरिखौ आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि माइनावनि आफादगिरि गासैबो सुबुं माहारिफोरखौ जों दिनै बे गेवलां मेलाव दिनै जोंनि धोरोम आसार खान्थिनि मुङै जोङो बुंफुंसारबाय। बेजों लोगोसे जों बर' हारिनि गारजा खेराइ दिन्थिफुंलांबाय। बिनि उनाव जों दिनै गेवलां मेलखौ बे सुबाइजार दख'रा आनसलिकनि थानसालियावनो जों दिनै जाथा जोमगायनो खुंफुंलांदों। खार'ना जोङो हौवा माहारिया जोंनि धोरोम आसार खान्थि फुजिनायाव गोदो गोदायनिफ्राय जोङो सय्य माहारियै दिनै जोङो बेयाव खुनु संगठन गैयैखाय बा आफाद गैयैखाय दाबो जोंनि हौवा माहारिफ्रा बेखौ दाबो गनाया जादों। दा एबारनि बे नैथि मंगलबार फोरबोआव जोंनि सुबाइजार दख'राया थेवब्लायबो हौवा माहारिनि माखासे दिनै लैहोर लैहोर फैनायखौ एसेब्लाबो आङो आफादगिरि जानानै दिनै गोजोननाय थादों। आरो माइनावआथ' जोङो माइनाव आफादनिफ्राय जोङो जोंनि बे सुबाइजार दख'राया
गासिबो दिनै गावबा गावनि माखासे बिबानखौ दिनै लाफैदों आं बेखौनो गोजोननाय थाबाय दा बे बेलायानो आङो दिनै खावलायनाय थाबाय आरो